खुलुमबाय लोगोफोर, आंनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो बरायहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयनिसिमबो लानानै फैदों बे बोसोरनिनो फैनो गोनां सुपारहिट बड' सावथुननि आपडेट। आसा खालामो बयबो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर, बे सावथुनानो जादों आर.डी. मोशन पिक्चार प्रेजेन्ट बेनारजों दिहुनजानो गोनां पंकज लाहारी बिथांनि स्ट'री स्क्रिप्ट लिरनाय, लोगोसेनो केनि बसुमतारी बिथांनि एक्शन आरो डाइरेक्शन खालामनाय जांख्रिथायनि थैसाम मुंनि आबुं बर' सावथुन। बे सावथुनाव जों फाव खालामनाय नुनो मोनगोन बर'निनो मुंदांखा फावखुंगुर सुखबीर कार्जी आरो लिंसार बसुमतारी, लोगोसेनो फावखुंग्रि पूजा मुसाहारि आरो monalisha हाज'वारि बिथांमोनजों लोगोसेनो फाव खालामबावगोन रुबुल बर', अमित, जुनु आरो गोबां आर्टिस्टफोर। लोगोफोर, फैनो गोनां बे सावथुना माबादि जागोन जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलजों लोगोसे बे भिडिअ क्लिपखौ नायनानैनो हमदां मोनखाबाय जानांगौ। आंथ' बे सावथुनखौ नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जानानै थाखाबाय। नोंथांमोनाबो जुदि एक्साइटेडब्ला कमेन्टआव खिन्थाहरनो हागोन। बेजों लोगोसेनो बिथांमोननि फैनो गोनां सावथुननि आपडेटआबो बेखिनियानोमोन। नोंथांमोना दायो बे सावथुननि सुंद' ट्रेलारखौ आर.डी. मोशन पिक्चार चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।